दा बेफोरो मानो जानो मोन्दों मानोना बिसोरो मामा भागिना प्रमद बर' हेमन्त मिलायनानै मालाय बे जिनिसाथ' नैबे एग्रिमेन्ट बेखौहाय गभर्नर संबिधानिक मानसिनि थ्रु नटिफाइड खालामना लाबाय धन्यबाद थाग्रोबाय नोंथांमोननिसिम जोंनि बे मेलखौहाय कभार खालामफैनायनि जानै लोगोसे दिनैनि जोंनि मेल जुथुमनाया बेनो जाहैबाय जे फैगौ 125 दा कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बिल जानो थांगासिनो दं बे बिलनि सोमोन्दै जोङो रायजो राजाफ्रा जेन' बे सोमोन्दै मिन्थियो बुजियो मानोना जोंनि ट्राइबेलफ्रा गोबाङैनो मिन्थिया जे व्हाट इज 125 दा एमेन्डमेन्ट बिल दा बे बिला जाहैबाय ट्राइबेलफोरनि बिराद गोनांथिथार बुंनो थाङोब्ला बियो 10टा 6 सिडुलनि मोनसे गोदान भाबै फारिलाइ मोनसे लिरजासिगोन भारत सरकारजों 73 इयार्सनि उनाव जे जोंनि 6 सिडुला गोदानै मोनसे स्ट्रेंथेन खालामनायनि जुनै मोनसे भारत सरकारा दा आखायाव लादों आरो बे बिला एक्चुअलि 2019निनो ट्राइबेलफोरनि बिल दा बे ट्राइबेलफोरनि बिलखौ 6 सिडुलफोरनि बिलखौ हिन्दीबासी शर्मा कलिता दास बर्मन मोदीफ्रा हायैखाय मोनसे समाव भारत सरकारा सानबाय जों गोजा थिग खालामनाया बेखौ थिग जानाय नङा ट्राइबेलफोरनावनो बिनि सोमोन्दै सोंनानै ट्राइबेलफ्रा मा रोखोम 6 सिडुलखौ लुबैदों मोनसे कमिटि दानाय जादों बे कमिटिनिनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि चेयारमेना जाहैबाय महाराजा प्रद्युत देब बर्मा जे मानिक्य डाइनेस्टि त्रिपुरानि जे थांनाय इलेक्सनावबो जे हाग्रामा सारजों केम्पिंआव फैदोंमोन बिथाङा नोंथांमोना निस्सय नुदों लोगोसे भारतनि प्रतिनिधिफोरबो दङ दा बे जिनिसा ओइजोंनो जटिल माने 2019निफ्राय पेन्डिं दोननांदों मानोना बे जिनिसखौहाय ट्राइबेल नङा सारा ट्राइबेलफोरनि मा रोखोम आदब खायदा बा मा रोखोम खुंथाय खुंबोनाय खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा मानसिफोरनि आदब खायदा मा रोखोम बिसोरो खुंनो लुबैदों 6 सिडुलखौ सेल्फ गभार्नेन्स बेनि जुनै बे बिला पेन्डिं थाबाय थादोंमोन दा बेयो फाइनाल स्टेजाव स्क्रुटिनि जागासिनो दङ आरो बियो फैगौ डिसेम्बर विन्टार सिजननि सिगां माने बे बिला पास जानो थांगासिनो दं आरो मानोना फैगौ 26आव हेमन्त बिश्व शर्माबो थांसिगोन बिनि सिगां बिथाङा गुरुत्थ होगासिनो दं बे बिलखौ जेरैखायालाबो पास खालामनो नाथाय बिथाङा बिटिआरखौ जुदि बिल पास खालामनो हायोब्ला मानोना बेहाय गोबां जिनिसा आसामनि फेभरावसो आसामा जेन' रैखा कबच मोनो दा बिनि जुनै अमित शाह नों हेमन्त बिश्व शर्मा आरो जायफोर दा फारसेथिंजाय बिटिआर लुबैग्रा आन्दलन खालामदों बिथांमोना बिसिनि होननायाव हयथ' माने मोजाङै बुजिया सुजिया बिटिआरखौनो दा नोंथांमोना नुगासिनो दङ आन्दलनबो खालामखांबाय बिथांमोना 29 तारिख खालि फैगौ टाइमाव 2 लाख गेदारिं जागोननो बिनि उनाव दिल्लीयावबो जुथुमगोननो दा बे फारसेथिंजायहाय बिटिआरखौसो संबिधानिक मर्यादा गस्ला गानहोनो फारसेथिं जोंनि बिदा फंबायफ्रा नाजागासिनो जों थानायखौ नुबोनो मोन्दों दा जायनि जुनै जोङो गते बिटिसि आरो बर' ट्राइबेल माहारिफोरनो जों बेखौ मोनसे मेसेज हरनो सानदों जे जुदि बिटिआरआ जुदि संबिधानाव जुदि जायगा मोननांगौबा अब्ला जोंने मोनखानाय थामोनथा 2003नि बिमानि जे राव 8 सिडुल 6 सिडुल बिथाया जे जोंहा मोनदोंमोन बेफोर गासिबो गोमानो थांगासिनो दङ मानोना बुंनो थाङोब्ला नोंथांमोनखौ फर उदाहरन सुरुबै गोदान रदाय आरो गोजाम रदाय निउ टेस्टामेन्ट आरो अल्ड टेस्टामेन्ट नया नियम पुराना नियम दा बिथांमोना होनगासिनो दं बै पुराना जाबाय गोदानखौ सोनांगौ जुदि गोदाना हाबोबा गोजाम रदायनि जेसेबां नोङो मसेनि दसाइग्या नुहुनि दैबाना लोमनाय आदमनि माने सुरु जाजेननाय बंसाबुलि बे गोदान रदाया जुदि आउट जायोबा बाव लिरजानाय जेसेबां जोंनि जे 6 सिडुल 2003नि जे जोंनि काउन्सिल बिटिसि बे आउट जानांगौबा बाव लिरफानाय दफा क्लजफ्राबो आउट थांफाबाय नोंथांमोना बेखौ बोरै लाखिगोन जायनि जुनै जोङो होनदों नोंथांमोननि बिटिआराव मा दङ जोंथ' नायजोब्बाय बिटिआरखौ जे बिटिआराव जेनेबा 6.2 दफाखौनो होनदो बिथांमोना होनो बिटिआर दफाफोर मावफुंनायनि जुनै जोङो बेखौ संबिधानाव सोनो नाजागासिनो दङ जेनेबा 6.2 दफायाव लिरनाय दङ बिटिआराव जे एग्रिमेन्ट दङ बहाय बिमानि रावा आसामनि खालि सहजुगि भाषाल' जाथोंसै होननाय लिरनाय दङ बिनि मानिया मा दाइनथि फारियाव थाफिननायखौ बुजायदों नामा बेखौथ' बुजायाखै बिथांमोना लिरनांगौमोन आसामाव बर' रावा अफिसियेल स्टेट लेंगुवेजजों लोगोसे दाइनथि फारियाव मोननाय जोंनि 2003नि रोखोमै इनफेक्ट थाफिननांगौ होननानै बेखौथ' लिराखै आरो हाया खय नाम्बाराव लामजारि जाखो 5 सिडुलाव ना 6 सिडुलाव ना 7 सिडुलाव बेबो गैयाब्ला नोङो होननानै लाब्लानोथ' बे जिनिसा थाया डकुमेन्टेसनासो खोथा होनगोन जायनि जुनै जोङो नुदों बिटिआरआ जुदि हाबनांगौ जायोबा
जे जोंनि मोनखानाय थामोनथा रैखा कवच गोनां ट्राइबेलफोरनि लाल बाथि सहकारे नोङो 75% रिजार्भेसन गोनां 40 30थानो ट्राइबेलफोरनि रिजार्भ बिथांमोननि बिटिआर हाबोला मा जागोन 60टा समस्ति जायोब्ला 10थाल'सो ट्राइबेल रिजार्भ जायो होमब्ला 75% रिजार्भआ साबसिन जाखो ट्राइबेलफोरनि जुनै ना 10%आ नोंनियाव साबसिन जाखो दा जोङो ओंखायनो बुंदों जे जोङो जुदि बिटिआरआ गमामायैनो बिथांमोना जुदि सोमारोबा जोंनि मोनखानाय 6 सिडुल बिटिसिआ बारा गोबाव गैला मानोना मोनसे जायगायाव मोननै काउन्सिल मोना बिटिआर बिटिसि मोननै नामै नोंथांमोना काउन्सिलखौ मोननो हाया जेरेखम क'क्राझार डिस्ट्रिक्टआ बक्राझार डिस्ट्रिक्ट लाबावसो मोना मोनसे जायगायाव जेरेखम नोङो मोनसे स्टेटास मोनगोन सासे मानसिया जेरेखम संबिधानिक स्टेटास मोनगोन जोङो मोनसेल' काउन्सिल मोनगोन अब्ला जुदि नोंने बिटिसिआ 2 मासनि उनाव जुदि स्क्रेप जानो थाङोबा नोंथांनि दा सरकार दानियाबोथ' थांबाय माबोरै लाखिगोन नोङो बिथानो थायाबा नोङो नोंनि बे माइ आबादखौ नोंथांमोना बोरै सालायगोन होमब्ला 2 मासनि गेजेरावनो जुदि बे जिनिसा जुदि फाइनालाइज जानो थाङोबा जोंनि मानसिफोरखौ बुजिनो हाला खायसे माने स्किमनि खायसे चेयारमेननि खायसेया नोङो माने इएमफोर मोनो खोमा बेस्थ' ओजोंजे नोंनि बिथाया 2 मासल'सै हा खुरखानो थांनांगौआ दा जायनि जुनै जोङो होनदों सिरि मोनदो जुदि बिटिआरआ हाबनांगौबा नोंनि 6 सिडुल 2003नि मोनखानायाबो आउट जानो थांगासिनो दङ रुट आउट जानो थांगासिनो दङ रुट आउट जायोबा नोंनि सरकारा बोरै थानांगौ नोंनि सरकाराथ' थाया होमब्ला बिथांमोना दफा इमप्लिमेन्टेसननि नामै बा नोङो 60टा समस्ति दानायनि नामै बिथांमोनासो इन्टारिम गभर्नमेन्ट मोनगोन मिनिमाम 2 बोसोर मोनबोगोन जुदि बिटिआरखौ सोनो हायोबा बिसोरना बेनो धान्दा जे जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि रैखा कवच था दाथा जोंनि बिमानि राव 80 फारियाव था दाथा 6 सिडुलाव था दाथा खालि 1500 करोड़ नांगौ आरो बिसोरनो इमप्लिमेन्टेसननि नामै 2 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्ट नांगौ दा बे जानो थाङोबा बर'फ्रा संसार जोबजासे चिरस्थायनि जुनै आलाय सिलाय जानो थांगासिनो दङ आरो बिटिआरआ हाबोबा दिनैनिफ्राय रायजो नांला कमप्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन किपिं इन्टेक्ट दा टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम स्टेट होननाय बाथ्राफ्रा रायजो नांला आसामनि हाखौ बुखावला होननाय बाथ्राफ्राबो हाबफानो थांगासिनो दंना गैया हाबनो थांगासिनो दङ मानोना बेबो मोनसे क्ल'ज दा बे जिनिसफोरखौहाय जोङो सिन्था खालामनानै गथै रायजो राजाफोरखौहाय जेन' बिबेसना खालामनानै सिरि मोननो जुनै जोङो बे मेसेजखौ फाथायदों लोगोसे जोंनाव दाबो लामा दङ बे जिनिसखौ बासायनोब्ला जोङो जाग्रत जानांगोन सिरि मोननांगोन मानोना जोंनि दा काउन्सिला 28टा जोङो एमसिएलए लानानै सालायगासिनो दङ दा क'क्राझारनि एसेम्ब्लियाव जे बिटिआरआ संबिधानिक नङैखाय एग्रिमेन्टखाय जेरेखम जोंनि बिटिडिखौ खोमानानै बिथांमोना नटिफाइड खालामदों बिटिआर बे रोखोमैनो जोंनि क'क्राझाराव एसेम्ब्लियाव मोनसे रिजलिउसन लानानै जे दिनैनिफ्राय जोंनो बिटिआरखौ नांला होननानै जोंनो आगोलनि नाम बिटिडि बेखौनो जोंनो नांफिनगौ होननानै गभर्नरनि थ्रु नटिफाइड खालामनो हायो मानोना बिथांमोना सालाखि खालामना दिनैहाय नोंथांमोन नुनो मोनगोन अनेकथा जायगायाव दाबो बिटिआर दाबो खयथा जायगायाव नोङो सिप होमब्लाबो सिएम लिरो अफिसियेलि दा बेफोरो मानो जानो मोन्दों मानोना बिसोरो मामा भागिना प्रमद बर' हेमन्त मिलायनानै मालाय बे जिनिसाथ' ना बे एग्रिमेन्ट बेखौहाय गभर्नर संबिधानिक मानसिनि थ्रु नटिफाइड खालामना लाबाय दा गभर्नरा जुदि नटिफाइड खालामबायब्ला 6 सिडुलाथ' लिरफैथारनांगौ अर्डार बियो मोनसे फल' खालामथारनांगौ नोंथांमोना मानोना 6 सिडुलनि मालिकआ जाहैबाय गभर्नर गामि दानख'नाय दारननाय सोसननाय सोरबा नों सिप बानायनाय सोरखौबा गासैबो 6 सिडुलनि पावारा जाहैबाय गभर्नरनावसो दङ सांबिधानिक दा ओंखायनो जों होनदों जुदि जोङो सिरि मोनाबा उइदिन दा बे मासनि गेजेराव जुदि नोङो नटिफाइड खालामनानै बिटिआरखौ होखाराबा बे जिनिसा संबिधानिक 73 इयार्सनि उनाव फारिलाइ गोदानै लिरफामलायनायाव बिटिआरआ हाबनो हासिगौ आरो बे जोंनि मोनसे रायजो मोननायनिबो लामा चान्स दङ मानोना जों होनदों बे टाइमावनो नोंथांमोना नमेनक्लेचाराबो चेन्ज जासिगोन जेरेखम बड'लेण्डनि जायगायाव BRO बर'लेण्डबो लिरनो हायो आलायारननि रायजोबो लिरनो हायो आर'नाइनि रायजोबो लिरनो हायो बा नोङो रोखोम रोखोम बर'नि जे मोजां इनक्लुसिभ सोदोब बेफोरखौबो सोनो हायो मानोना लिरफामलायनोसै गोदानै माबाफोर भुल जादोंब्ला सुद्रायलानानै लिरफामलायनाय होनो बेखौनो एमेन्डमेन्ट दा बे एमेन्डमेन्टआ बे डिसेम्बरनि उइन्टार सेसनाव फाइनाल जानो थांगासिनो दङ दा रायजो मोननायनि लामाया बेनो
जुदि जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि एरियानि नामा जोंनि जे बिटिएडि दंमोन बे बिटिएडिनि जायगायाव जुदि इनक्लुसिभ सोदोब उदियासल डुवार्स बा नोङो आलायारननि रायजो बेफोरो जाहैबाय इनक्लुसिभ सोदोब बियो मोनसे एक्सक्लुसिभ मोनसे जाथि हारिखौ लानानै रायजो बिनाय बा अधिकारखौ बिनाय जाया दा जोंनि मानसिफोरा बे जिनिसावनो आन्दायनानै दं जों होनदों इनक्लुसिभ सोदोबल' सोदो जोङो 6-7 मासनि गेजेरावनो आलादा रायजो लाबोनानै दिन्थिगोन मानोना बेखौ खालामोब्ला आसामा जेनबाय जोङो संबिधानिकनि लामाजों थाबायबाय जोंखौ रायजो मोननायनिफ्राय होबथानो हानाय खुनु मानसि आरो लामा गैला जायनि जुनै हेमन्तआ गिगासिनो दङ रायजो नांला कमप्रेहेन्सिभ फाइनाल होननाय सलुसन बेफोरखौ लानानै बिटिआरखौ जेरै खेलाबो संबिधानाव सोथारनांगौ मानोना बिटिसिआ थायोबा रायजो मोननायनि लामा दं सानसे समावब्लाबो आसामा जेनगोन खिन्थु नैबे बिटिआरखौ सोयोबा जों अराय टाइमनि जुनै खाना जानो थांगासिनो दङ दा बेनो गुरै खावलायनाय गथै बिटिसि बासि आरो जेसेबां बर' जोंनि एलेखाफ्राव दङ ट्राइबेलफोर दङ गुबुन गुबुन ट्राइबेलफोर जेन' बुजियो जोंनि सरकार थामोनथा जोबनो उइदिन दा 1 मान्थनि 2 मान्थ्सनि गेजेराव जोंनि गासिबो थामोनथा गोमानो थांगासिनो दं बुंनो थाङोब्ला काउन्टडाउन स्टार्ट 2 मान्थ्सल'सै जोंहा ओरै बेस्थ' स्किमनि चेयारमेननि खायसे प्रेस मिट होनायखौनो गियो जोंखि जों बेक्तिगत जों होनना लादों नामा सोरनिबा माबा एमसिएलएनि पर्दा माबा सुटिं खालामनायाव थाफानायखौनो गियो जोंथ' बेक्तिगतनि नङा भाई नोंसिनि जुनैसो जोङो प्रसार खालामदोंमोन हा खायसे सोरबा अफिसखौनो हगारनो नागिरा प्रेस मिट होनो दिनै जोङो रिजार्भखौ होनो जाम्बा है बिसोर रिजार्भनि जाम्बा गोजानो जों रिजार्भनिफ्राय दिनै स्टार्ट खालामबाय बिटिसि बासाव मानोना जों रिजार्भनिब्लाबो जोंहा गियान आरो बुद्धि दङ हा नोंथांमोना टाउनाव थाग्रा इन्टेलेक्सुवेल गिदिर माहाजोन गिदिर दल संगठन साहित्य सभानो माबानो हेननो गावबा गाव दल संगठन लानानै जायफोर बाजार सलायगासिनो दङ दिनैनि दिनाव मानो मोनसेबो कमेन्ट होनो हायाखै बिसोरलाय बा मोनसेबो प्रसार दिनैसिम गैया दा दिनै जोङो रायमोनाबादि जुमदारबादि एलेखा हाग्रा सिंनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय जों होनदों बिटिसिखौ नांगौ मानोना बिटिआरआ हाबनांगौबा अराय टाइमनि जुनै जोङो ट्राइबेल माहारिया आलाय सिलाय जानायजों लोगोसे जोंनि रायजो मोनखानायखौ खोमानानै लानो थांगासिनो दङ बर'हा मोनसे सर' दङ जारिमिनारि गंगार हाजो नेपाल हाजोनिफ्राय नौनोगोर सिकनाझार डिमापुर कासपुर रायजोआ दान्दिसे सालायो मोनो दान्दिसेनि उनाव खोमानानै लायो आरो दाबो जोङो 21st सेन्सुरियाव खोमानानै लाबावनोसै नामा दानि बे एडुकेटेड एमए पासनो हिसाब गैयै मास्टार डिग्रिनो मा खामानियाव दं नोंसिनांमोननि बेखौ जुदि नोङो रायजोनि थामोनथा हारि जाथिखौ बासायनो हायो नोंहा गियान आरो बुद्धि लानानै जुदि न' सिङाव सिरि थायोब्ला नोंथाङा मा खामानिनि जायनि जुनै जोङो रिजार्भनिफ्राय दिनै रायमना बादि जुमदारनि बादि जायगानिफ्राय हाग्रा सिंनिफ्राय जों भइस होदों जोंनो जेरै खेलाबो 6 सिडुल इनटेक नांगौ आरो जोंनि थामोनथाया 2003नि स्टाइलै 6 सिडुलखौ जोंनो नांफिनगौ धन्यबाद।